पिकनिक स्पटखौ बन्द खालामनानै लुबैनायालाय बयबो थाखागोन हाग्रामाया फैफिनोब्ला ड्राग्सजों मा होनो सोलिफिननो मोनगोन होननानै जेरै हाग्रामाखौ लुबैयो बिदिनो मेला बायदिसिनाखौबो लुबैगोन मानोना जोंनि गेजेराव संस्कृति जाबाय थांनाय 17 बोसोराव 365 दिनाव 365 माने जुवा मेला बानायनानै जुवा जौ बायदिसिना जों गेलेहोदों आरो बेखौ बेनिफ्राय बारग'नाया एसे गोरलै खोन्था नङा खिन्थु जौ जुवा मेला बायदिसिना हानाय थांनाय 17 बोसोराव जोंनि इडुकेसननि जाबायदि गोग्लैदों बोसोरनैनि गेजेराव जोंनि बे सरकारनि दिनाव जे दिनै मेला जौ जुवा होनायखौ जों बन्द खालामनायनि थाखाय बिटिआरनि सोलोंथाइ बिथिङा बेसेबां दावगादों बेखौ जोङो जुदि बिटिआरनि 17 बोसोर आरो जोंनि 3 बोसोरनि जा खुंथाय सम नर्थ पल पिकनिक स्पटआ जादों बे मोनसे टुरिजिम सेक्टर मानोना जोंनि गवा बायदिया जुदि सिक्किम बायदिया जुदि टुरिजिम सेक्टरनि गेजेरजों गावसिनि इक'नमिक बेकबनखौ जौगाहोनो हादों जोंबो नाजानांगोन बेखौ खिन्थु मेला होयोब्ला नों बेवहाय नाय मेला होनाय जोंनि गोबां मानसिया हरावहाय टास जोंनि न'खरा खिन्थु पिकनिक स्पटआवथ' बिदि जौ जुवा टास बायदिसिना जाया गतिके बिनि मोनसे बहुत डिफारेन्स दङ इसोरनाव आर'ज गाबगोन दिनै शारदीय दुर्गा फुजानि महानबमी गाबोन दशमी गतिके दिनै महानबमी फुजा खालि साफ्रोमबो भारतीय मानसिफोरा गावनि जिउखौ दानायनि थाखाय बा आलो गोजोन सान्ति मुलुगाव गायसननायनि थाखाय बे फुजाखौ होनाय जायो आसा खालामदों जोंनि बिटिआर हालामाव थानाय साफ्रोमबो हारि माहारि मोनफ्रोमबो हारि माहारिनि साफ्रोमबो जोंनि बर'लेण्डनि रायजो राजाफोरखौ दिनैनि बे दुर्गा फुजानि गेजेरजों जोंनि गेजेराव बर'लेण्डनि जा गामि सान्थि गायसननायनि हाबाफारि बेवहाय जोंखौ आशीर्बाद होगोन आरो जोंनि गेजेराव खौसेथिनि मिजिंजों गावजों गाव आखाइ हमलायनानै जौगानायनि बिथिङाव हाबाफारि लानायावहाय जोंखौ हेफाजाब होगोन आरो जोंनि सायाव जेब्लायबो आशीर्बाद थाबाय थागोन बेखौनो आं मिजिं खालामो नोंथांमोना दिनै फुजा मण्डप बेरायनायनि गुबै उद्देश्य फुजा मण्डप बेरायनायनि गुबै उद्देश्यआनो हमनानै ला जोंनि गेजेराव ख्रिस्टियान सिबियारि दं बाथौ सिबियारि दं ब्रह्म सिबियारि दं सतसंगी सिबियारि दं कृष्ण सिबियारि दं खिन्थु दुर्गा फुजा होनाया भारतबर्षनि भारत हादरनि मोनसे गिदिर माने इसोरखौ फुजिनाय बाख्नायनायनि मोनसे फुजा जाय फुजानि गेजेरजों रामा गासै मोननै माइथलजिकेलि मोननै जोङो मोननो हायो रामा अन्यायखौ फोजोबस्रांनायनि थाखाय फुजा होदोंमोन होननानै मोनसे बिथिङाव बुंनो हायो मोनसे बिथिङावहाय मा होनो ओरैनो राम आरो मा होनो मोनसेया लंकेश्वर सोरबाया इसोर होनानै फुजियो गतिके जायखियानो सिबियाथों माने बेवहाय दिनैनि दिनाव जे अन्यायखौ फोजोबनानै न्यायखौ गायसननायनि मोनसे फुजा बेखौ भारतनि संस्कृतियाव मोनबाय गतिके बेफोरबायदि संस्कृतिखौ साफ्रोमबो जिखि धोरोमनि मानसियानो जा जिखि जाथियानो जा बेखौ गोरबोआव सोनानै मोजां मोनसे समाज दानायनि थाखाय हान्थिनाय आरो बे हान्थिनायनि मिशनजों ज' ज' जाजाय हान्थिनानै गासैबो बरायदों